बे जोंनि मयनामाटारगाव हेलासिगुरि गामिनि गासै सार्भिस मावनाय जोङो सा 10 लोगो नांनानै जोङो थारमाने बे गोरिब गुन्द्राफोरनो माबा बिदिनो खामला हाजिरा बाहेराव मावनो थांनो हायैनि थाखाय जोङो सा 70 सुबुंनो जोङो माने दालि माइरं जानाय लोंनाय बेबायदिनो राननानै होदों आरो जोङो दा बिदिनो जोंना मालिका CRPFआव मावो आरो ओमफ्राय दा बियो फैनो हायाखै जोंहानिया मालिका काश्मीराव थायो ओमफ्राय जोङो दा ओरैनो दालि माइरं थाव ओमफ्राय सामब्राम आलु बिदिनो आखाइ सुनो थाखाय साबोन आरि जोङो राननानै होदों आरो नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों नामा? जोङो दा बे हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे बेबायदिनो आरो सोरबा थालांबावनाय दंबावो बहुद बेबायदिनो जोंनि गामियाव सार्भिस मावनायफोर जाहाथे बिथांमोनाबो बेबायदिनो सोरबाफोर बेबायदिनो होनो गोसो दङबा थालांनायाथ' दा जोंनि हिसाबाव बेबायदि मोनथावथाव मानसिया एसे थालांबावदों आरो जाहाथे बेफोरनो बिथांमोनाबो गोसो दङबा दा जों जेरै होदों बेबायदिनो होनो हागोन आरोखि दा जोङो बेखिनिखौनो होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे बिथांमोना बेखौनो लानानै बिथांमोनाबो एसे गोजोननाय मोनो एसे सोलिनो हायो सानसे साननैखौ बेनि थाखायनो जोंबो गोजोननाय मोनबाय आरो बेखौ होनो मोननानै 10 सा लोगो नांनानै जों दिनै जोंनि गामिनि गोरिब गुन्द्राफोरनो खामानि जिथु मावनो हाया हाजिरा मोनाखै बिथांमोना जाहाथे राननानै थाया बेनि खारनै जोङो दिनै लोगो नांनानै दिनै बे फोरबोखौ लादों बे अनसुंथाइखौ जों होदों 72 न'खर परियालनो जों होनाय जादों बे राननायनि हाबाफारिजों जों बुंनो सानो जाहाथे जोंनि लकडाउनखौ मोजाङै मानिनानै सोलियो आरो बिनिफ्राय गोजान गोजान थानाय नेमफोरखौ मोजाङै मानसिफोरजों रायलायलायो मामा लायो बेबायदि गोजान गोजान थानानै डिसटेन्सखौ फल' खालामो बेखौ जों आह्वान खालामदों बिथाङा आह्वान खालामदों जाहाथे बिथांमोना सक पाहाराव थायाबालासिनो जाहाथे सरकारनि लकडाउनखौ मानिनानै सोलिनानै जोंनि मोजाङै मोजां बेमार आजारनिफ्राय गोजानाव थानो हायो जेब्लायबो आखाइ सुनाय दा जिहेतु आसा कर्मि बायदिसिना साइस्थ' कर्मिफोरा जा बाथ्राफोरखौ दिनै फोरमायगासिनो दं बेफोरखौ मानिनानै सलायो बेखौनो आं आह्वान खालामो।